बेखौनो बुङो। रां गैयै समाव दुखुथिया बेरामिनो अपारेशन खालामनायाव अशक गयारिया मदद होनायखौ लाना गोजोननाय फोरमायथिदों दुखुथिया सुबुङा। नार्जारि गामिया बावहा दन्दर। आं बेमारियाव बिदिनो अन्थाइनि सोमोन्दै बेमारि जादोंमोन। ओमफ्राय जोंहा सार गयारिनि अननायाव आङो अन्थाइखौबो अपारेशन जाबाय। आं मोजाङावबो जाबाय, आं थाबायनोबो हाबाय, जानाय लोंनायावबो आं जानो हाबाय आरो जेबो दिफेक्ट गैया। जोंहा दा सारनि अननायाव जोबोद आंनि न'आव आं मोजाङैनो मोजां जाबाय आरो आं दा आंखौनो आं मोजां सानबाय। आंनाव जेबो दिफेक्ट गैला। सारा आंखौ इसिबां हेफाजाब होनानै अनदों। आं गैयै न'खरखौ बिराद मोजां मोनदों। आंनि देहायाबो मोजां जाबाय आरो आं गासैयावबो थाबायनो हाबाय आरो आं थांनोबो जानो हादों। दासान्दि जेबो गैला। आं देहाखौ आं जोबोद मोजां मोनदों सारनि अननायजों लोगोसे। आंनि न'खराव आंहा जेबो गैयामोन, गासिबो रां थाखा। सारा आंखौ जोबोद मोजां मोनो। आङो सारनि अननायाव जोबोद मोजां देहाखौ फोसाबना लानो हादों। आं बेखौनो बुङो। माब्ला जायामोन अपारेशननि थारिखखौ आं गोसोआव गैला। जिखुनु जा खय थारिखमोनथाय थारिखखौ आं गोसोआव लानो हायाखिसै। जिखुनु जा आं अपारेशनाव मोजाङैनो गोग्लैदों आरो मोजाङैनो दा आङो गारायफ्राबो सिङाव एफाल'सै खोमा। आङो देहाखौ गारायनि थाखायबो सोमोन्दो जेबो गाज्रि मोनाखै, मोजाङानो जाबाय। जोंहा सारनि अननायाव सार गयारि सारआ आंखौ जोबोद अननाय आरो जों अननो रोङाबाबो जों सारखौ बिसिबांबा अनना सारा जोंखौ अननानै जोङो गोजोनथाव खालामनानै होबाय। आंनि बेनो सारनिसिम अननाय। सारा जेसेबां अनदों सारखौ एसेबां सापर्टआव होबाय आरो। दिनैहाय नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो आङो फोरमायनो सानदों। नोंगौ नैबे जोंनि बावरा दन्दर गामिनि सासे बेक्ति, बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेमारियाव गोग्लैनानै थानायमोन। बिथाङा न'खरा सेरोखोम, जोंबो गामिनिफ्राय जेबो अनुदान हरनो हायाखै बिथांनो। जोंनि गामियाबो सेरोखोम हिसाबै दा बे बेलायाव बिथाङा आगष्टनि 11 थारिखआव बेसरगावआव एडमिट जाहैदोंमोन। बिथाङा गावनि बेमारखौ फाहामनो थाखाय माखासे गावनि देहाखौ जेबायदि नोरजिया देहाखौ मोजाङाव लाखिनो थाखाय दा बाहाय बिथाङा माखासे थाखा फैसानि आंखालाव गोबां मदद लुबैदोंमोन बिथाङा। दा बाहाय जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा जोंना दा सफैनानै दंफैयो। बिथां अशक गयारि सारआ बिथाङानो थोजासे जोंनि थाखाय नैबे गामियाव बिथां थेरे बसुमतारिनो जा हायो जेखिनि अनसुंथाइ हरनो हायो, गावनि गोसो गोरबोजों डनेसन हरनो हायो, बिथांखौ माने सहाय खालामदों। बेहाय जोंहाबो गामिनिफ्राय थोजासे साबायखर दङ। जाखिनि थोजासे हरनो हायाखैब्लाबो जाखिनि एसे एनैबाबो हरनो हानायनि गेजेरजों जोङो बिथांनिसिम जोंनि गामिनि जानानै बिथांखौ जोङो थोजासे साबायखर होयो। जाहाथे इयुनाव मालाबाफोर बेफोरबायदि अलखद समाव बिथाङा जोंखौ बेबायदि हेफाजाब होफैबाय थानो हागोन होननानै आं बिथांखौ बेखिनिखौनो साबायखर बावो। राजखान्थिनि बेलायाव दासिमबो नोंसिनि बिजाबाव बिजाथि फोसावाखै। आदसा, दिनै बे समाव सोरबायदि बिजाथि फैजानायखौ लुबैयो नोंसोरो? राजखान्थिनि बेलायावथ' बेनो माने जोङो दा लुबैयो जायनाखि माने जोंनि बे ओनसोलाव जोंनि पाब्लिकनि गांनाय उखैनाय, मोजां गाज्रि न'खरनि हाल साल आरो समाजनि मोजां रोखोम नायनो गोरों दैदेनगिरि, बेखौ जोङो लुबैयो। दा जों जेरोखोम जोंनि नैबे बावरा दन्दर गामियाव थेरे बिथांखौ सहाय खालामफैदों, थिग बेबायदिनो मानसिया जोंनि थाखाय सहाय खालामोब्ला सापस जों बेखौजोंनो जों हेफाजाब होगोन होननानै जोङो गामिनि जानानै आङो मदद खालामो। जाहाथे बिथाङा इयुनाव बेफोरबायदि सहाय सहजखौ होलांबाय थायोब्ला इयुनाव जोंनि फिउचारखौबो नायलांगोन होननानै आं बिथांनि सायाव साबायखर बावबाय आरो।